खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि 300 निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। नंगौ कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव कम्युनिटि नब्लाङाव दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे परबतजरा जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि 300 निबो बारा सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों आबुङै खोनासंना लानि। काजिगाव बे काजिगावआव 200सा बिपिएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सापर्टारफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। बड'लेण्डआव सान्थि गायसननायनि मुङाव गासैबो जाथि जनगोष्ठिया अल्टारनेटिभ वेखौ इउपिपिएल दोलोखौनो लादों। मानोना बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव जाबायदि हारिखौ खुसेर फेरेदनाय बायदि फेरेदनानै बुथारनायनि थाखाय थांखि लादोंमोन, जेरै दाखालि टार्मेल पावार प्रजेक्टनि एगेन्स्टैबो बिथांमोना मानसिफोरखौ थुलुंगानानै जोंनि बे हालामनि मानसिफोरनि इक'नमिक बेकबनखौ सिफायनो नागिरदों। बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा रागा जोंनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव ज' जाजाय दिनै जयनिं जानो फैदों। 200सा बेवहाय जयनिं जागोन। फैगौ बैसागुथियाथ' जों 100 जौखोन्दो रेडि थियारि जानानै दं। गतिके जों देरहाखानानै दङ। परबतजरायाव सासे मोजां केन्डिडेट, स्ट्रं केन्डिडेट, गासिबो केन्डिडेटआनो मोजां खिन्थु स्ट्रंगार सासे केन्डिडेटआ बेवहाय फैगासिनो दं आरो मोनमुना खोब मोनोब्ला 3000 मोनगोन। दे